खुलुमबाय बयनिसिमबो आराना इउटिउब चेनेलनिफ्राय दासान्दि चिरां जिल्लायाव गोबां अन्थाइनि दै लोंनानै सुबुंफ्रा बेमार आजार हामजादों। गोबां इसोरा अन्थाइ दैथायहरदों। थिग बेबायदिनो खांख्राइनि अन्थाइ आरो बायदि बायदि मानिक आरो दा एम्बुनि मानिक जोंहा चिरां जिल्लायाव दैथायहरदों इसोरा। चिरां जिल्लानि खुंग्रिं सामथाइबारि होननाय गामियाव बे जायगायाव इसोरा एम्बुनि मानिक दैथायहरदों। नोंथांमोनाबो फैनानै एम्बुनि मानिकनि दैखौ लोंनानै बेमार हामजानो हागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदों, जाय बिथांमोना बेमार आजारजों भुगिनानै दङ, बिथांमोनहा चिरां जिल्लानि खुंग्रिं सामथाइबारि गामियाव एम्बुनि मानिकनि दै लोंनानै नोंथांमोनहा बेमारखौ सोखाजानो हागोन। दा बेनिखायनो आङो इसोरखौ जोबोद धन्यबाद होदों जे चिरां क'क्राझार जिल्लायाव गोबां अन्थाइ इथाया इसोरा दैथायहरदों। बेनिखायनो इसोरनि सायाव जोबोद रोजा रोजा साबायखर। मानो होनबा जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां बेमार आजारजों भुगिनानै थानाय सुबुंफ्रा जाहाथे रैखा मोनो, बिनि थाखाय इसोरा चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव गोबां अन्थाइ दैथायहरदों। दा बे अन्थाइनि दै लोंनानै रायजो राजाफ्रा गोबां बेमार आजारनिफ्राय रैखा मोननो हादों। बिनि थाखाय इसोरनिसिम धन्यबाद। गोजोन्थों। नोंथांमोना लांफैनानै लोंनो हागोन। थेंक इउ।